दिनै बे समाव बाहागो लानो हानाय जोंनि रादाब बिजोंनि साफ्रोमबो नोंथांमोननिसिम आंनि फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जाबाय। दिनै बे समाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जों मिरु रोंगौथि सायख' आनजादनि खुंफुं आफादनिफ्राय जोंनि बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय जा मिरु रोंगौथि सायख' आनजाद बे सायख' आनजादखौ खुंनायनि सोमोन्दै आं फंनैसो बाथ्रा फोसावनो सानदों। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोङाव फरायनाय फरायसाफोरखौ बादायलु मुगाजों गोरोबनानै बादायारि गोसो जाखांहोनायनि थाखाय आरो बादायनाय आनजादफोराव बाहागो लानायनि माखासे एक्सपिरियेन्सखौ बानायनो थाखाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा सिगांनिफ्रायनो मिरु रोंगौथि सायख' आनजाद बेखौ खुंबोबाय थादों। देग्लाय बियो 9थि बोसोराव आगान होदों आरो बे 9थि बोसोरनि जिखिनि मिरु रोंगौथि सायख' आनजाद बे आनजादखौ जोङो मिरु रोंगौथि सायख' आनजाद खुंफुं आफादा फैगौ डिसेम्बर दाननि 15 खालाराव खुंनो थाखाय थि खालामनाय जादों। आरो बेनि थाखाय जोङो गासैबो हाबाफारिखौ साखाफारा खालामजोब्बाय, गासैबो खामानिखौ जों फोजोबबाय आरो बेनि जिखिनि एप्लिकेसन साबमिसन बा आर'ज बिलाइ गथायनाय बेखौ जों दिनैनिफ्राय जागायनो सानदों। बबेखानि बेखौ आं फोसावनो सानदोंदि सिगांनि समफोराव जोङो अफलाइनजों फर्म फिलापनि गेजेरजों जोङो फर्मखौ साबमिसन लानाय जायोमोन फरायसाफोरनिफ्राय। नाथाय एइबारनि बेलायाव जोङो बेखौ एसे आपग्रेड खालामनानै दानि जिखिनि अनलाइननि मुगा बेवहाय जोङो अनलाइननि गेजेरजों जोङो फरायसाफोरनि फर्म फिलापखौ खालामनो थाखाय थाम थिम खालामनाय जादों। आरो बेनि थाखाय जों अलरेडि एप मोनसे बानायनाय जाबाय आरो बे एप्सखौ जोङो दिनैनि गेजेराव फोसावगोन आरो बे एप्सआव जोङो मोनफ्रोमबो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय जायफोर आनसलिक कमिटिफोर बे आनसलिक कमिटिनि सोद्रोमाफोरनिफ्राय जोङो बेवहाय रेजिस्ट्रेसन खालामनानै सोनाय जागोन आरो बिथांमोननि गेजेरजोंनो बे अनलाइन एप्सआव जोङो फरायसाफोरनि फर्म फिलापखौ खालामनो हागोन। दा बेवहाय बेखौनो फोसावनाय जादोंदि सिगांनि बोसोरफ्राव जि नेमखान्थिफोरजों बे आफादखौ बे आनजादखौ खुंनाय जायोमोन बेबो देग्लायबो एखे नेमखान्थियानो बेवहाय जागोन। जोङो फैगौ 15 खालाराव बे आनजादखौ खुंनो थाखाय थिग खालामनाय जादों। आनजादनि थाखाय जों मिनिमाम मोनसे फिस लानाय जादों, बे जाबाय 30 रां आरो बे आनजादनि रिजाल्टखौ होनो जों आखायाव लादों 8 जानुवारि आरो बिनि जिखिनि बान्था बे बान्थाखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि फैगौ जथुम्मा बे जथुम्मायाव फोसावहैनाय जागोन आरो बेवहाय रानहैनाय जागोन बिनि बान्थाखौ। बेनि अनगायैबो बेवहाय जिखिनि खामानिफोरखौ मावनांगौ जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय जायफोर आनसलिक कमिटिफोरनिसिम गासै खामानिखौ बिथोनखौ हरजोबनाय जागोन आरो मोनफ्रोमबो आनसलिक कमिटिनि सिङाव जायफोर मिरु थावनि जागोन बेवहाय आनजाद खुंफुं मिरु बे आनजादसालियाव बे आनजादफोरा जिरायनाय जागोन आरो आनजादनि थाखाय जोङो गासै गांब्रै साबजेक्ट बेवहाय लानाय जादों। सिगांनि समावबो बे गांब्रै साबजेक्टआवनो लानाय जायोमोन, जेरै मेथ्स, साइन्स, इंलिस आरो जिके। बे गांब्रै साबजेक्टआव जोङो आनजादखौ खुंनाय जागोन। आनजादनि टटेल मार्कआ जागोन 200। आनजादखौ होनो थाखाय थाखो 9 आरो 10 बे मोननै थाखोनि थाखाय बे आनजादखौ खुंफुंनाय जागोन। दा बेनिखायनो बे समाव आं बेखौनो फोसावनो लुबैदि सिगांनि बोसोरफोरावबो आसामनि दाब दाब जिल्लानि गोबां फरायसाफ्रा बे आनजादखौ होदोंमोन आरो बेवहाय जायफोर रोंगौथि गोनां फरायसाफोर बिथांमोना बान्थाबो मोननो हादोंमोन। जों बेवहाय बान्थाबो फोसावदों। बे बान्थाया जाहैदों जाय टप मार्क मोनगोन बे आनजादाव जाय एकदम सेथि सिगां सारियाव आवग्रिनो हागोन बिथाङा 20,000 बान्था मोननाय जागोन दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय। जाय नैथि जायगाखौ आवग्रिनो हागोन बिथाङा 15,000 मोनगोन। जाय थामथि जायगाखौ आवग्रिनो हागोन बिथाङा 10,000 बान्था मोननाय जागोन। दा बेनि अनगायैबो टप 5 सिम जोङो बेवहाय लानाय जागोन आरो टप 5 आव जायफोर फरायसाफ्रा फैनो हागोन बिथांमोना 2,000 करि स्कलारशिप मोननो हागोन। गतिके बेखिनि बान्थाया जाबाय थुलुंगानि मोनसे बान्था आरो बे थुलुंगा बान्थाखौ मोननो थाखाय जायफोर फरायसाफ्रा मोजाङै गोसो होनानै गावनि आनजादखौ होगोन बिथांमोना बे बान्थाखौ मोननो हागोन। बबेखानि बिनि अनगायैबो बे आनजादनि गोबां गोनांथार माखासे गुरुत्वपूर्ण बाथ्राया जाहैदों बे आनजादखौ होनायनि गेजेरजों फरायसाया गावखौनो फैगौ मेट्रिक आनजादनि थाखाय बेसेबां प्रिपारेसन खालामदों बेखौबो मोनदांनो हागोन। लोगोसे बादायलु जिखिनि मुगानि जिखिनि बादायारि आनजादफोर बे आनजादाव होनायनि माखासे एक्सपिरियेन्सखौबो मोननो हागोन।
गतिके बे आनजादाव सिगांनि समफोराव जेरैबायदि फरायसाफ्रा आनजादाव जिरायदोंमोन, जों देग्लायबो आसा बेनिख्रुइ बांसिन फरायसाफ्रा बे आनजादाव जिरायगोन आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जेसेबां निट एन्ड क्लिनै बे आनजादखौ खुंनो हायो बेखौ जों खुंनो नाजानाय जादों आरो बेवहाय जाहाथे जेबो गोरोन्थि थाया बेनि रिजाल्ट फोसावनायनिफ्राय लानानै बिनि गासै माने नायफामनायनिफ्राय लानानै जों गासैखौबो थि खालामनो थाखाय साखाफारा जाखाजोब्बाय। बेनिखायनो बयनिसिमबो खावलायनाय दिनै बे समाव जों दिनैनिफ्राय बे मिरु रोंगौथि सायख' आनजादनि जिखिनि फर्म फिलआप बेयो जागायगोन आरो बेखौ 9 डिसेम्बरसिम लानाय जागोन। बेखौ अनलाइन लानाय जागोन आरो बे अनलाइन फर्म फिलआपनि थाखाय जोंनि साफ्रोमबो फरायसाया जोंनि दख'रानि फरायसा आफादजों लोगोआव थानानै बे फर्म फिलआपफोरखौ खालामनो थाखाय आं खावलायनाय जाबाय।